खुलुमबाय आंनि BTR निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदियै। आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जाहाथे नोंसोरो गाव गावनि एकाउन्टनि फैसाखौ बोरैजाय चेक खालायो बेखौ मिस कल खालायनानै बोरैजाय नुनो मोनगोन। जेनेबा बेंकआव थायालासिनो गोलाव लाइन जानानै थायालासिनो गाव गावनि मबाइलावनो मिस कल खालायनानै बोरैजाय नुनो हागोन। जेनेबा नोङो गावनि मबाइला किपेड बा मबाइल गिदिरानो जाया जिखुनु मबाइलजोंनो नोङो मिस कल खालायनानै बोरैजाय नोङो गावनि एकाउन्टनि बेलेन्सखौ चेक खालायनो हागोन। फैदो नायनोसै जोङो मबाइल स्क्रिनाव। दानिया फैदो एसएमएसआव फैदो। ओमफ्राय दानिया नोङो मिस कल हरनायनि सिगां मोनसे एसएमएस खालायग्रोनांगौ। बेहाय मोनसे नाम्बाराव, बे नाम्बारा जाहैबाय 9172089148। खेबसे बुंबावनि नाम्बारखौ खाथायाव लिरनानै ला 917208933148। खेबसे बुंबावनि 917208933148। बे नाम्बाराव एसएमएस खालायनांगौ। एसएमएसआव मा लिरनांगौ? REG ओमफ्राय स्पेस होदो। ओमफ्राय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होदो। नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होदो। आङो आंनि एकाउन्टखौ होबाय, आंनि एकाउन्ट नाम्बारखौ होबाय। दानिया सेन्ड खालायदो। बेनिफ्राय आंनिया सिगाङावनो सेन्ड खालायखानाय दङ, बेखायनो सेन्ड खालायला आङो। नोंथांमोना सेन्ड खालायनानै लाबानो जाहैबाय। जाय मबाइलाव जेनेबा नायनो गोसो दं बिसोरो सेन्ड खालायबानो जाहैबाय। आंनियाव अट'मेटिक सेन्ड खालायखानाय सिगाङावनो आङो मेसेज खालायखांनायनि उनाव नोंनाव मोनसे एसएमएस फैगोन। एसएमएसआ साक्सेसफुल जानायनि फैगोन। बियो एसएमएस हरखांनायनि 5 सेकेन्ड बा 4 सेकेन्डनि गेजेरावनो फैगोन। बे एसएमएस हरखांनायनि उनावहाय नोंनाव एसएमएस फैखांनायनि उनावहाय नोङो मिस कल खालायखौ नुनो मोनगोन। मिस कल खालायनाय नाम्बारा जाहैबाय 092237665। नाम्बारा जाहैबाय 092237665। बे नाम्बाराव मिस कल हरबानो बे थानाया बेसेबां दं बेखौ फैगोन आरो। The person you are calling is. आं दा हरबाय नै, आंनाव एसएमएसआ फैबाय। आंनाव एसएमएसआ फैबाय। आंनाव फैबाय नै, बेलेन्सआ देखायबाय। नोंथांमोनाबो बिदिनो माबानानै नायनो हागोन मिस कल खालायनानै। आरो रोङाखैबा आंनि कमेन्टआव बुंहरबानो जाबाय बोरै खालायनांगौ। आङो खिन्थाहरगोन, हानायमानि नाजागोन आङो खिन्थानो।